हेलो लोगोफोर बयनिसिमबो खुलुमनाय अननाय जासिनाय थालायबाय आंनि दिनैनि गोदान ब्लगावहाय गोदान भिडिअआवहाय नोंथांमोना मोजाङै दंना आं मोजाङै दङ आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ जोङो दिनै सुंद' क्लिप नोंथांमोननो दिन्थिनो हादों आरोना दिनै जोङो फैदों मा होनो बेखौ चन्द्रपारानि खाथियाव थानाय बिनेश्वर इन्जिनियारिं कलेजावहाय साख्रिनि जितु रिटेन टेस्टखौहाय लिरनो फैदों आरो एसे दा नोंथांमोननो एसे सोरबा क्लिप दिन्थिलांसै आरो बावनो जों एग्जाम लिरगोन बेबो लिरगोन लावदुमानि लिरगोन नैबे लिरा बिसोर लिरजोबगोन गासिबो ओइ माबायदि हाखो मोजां इजि फैखायोना इजि सोरबा एग्जाम हैदों मादैना औ बहानि मादैयालाय बहानि गामिया ओइ अनसुला थौगार भिडिअ खालामनां माबायदि हाखो आदा हानाया मेथ्सआव गंसे माइनास जासिगोन मेथ्सआव गोरा फैदों मेथ्सआ भिडिअ खालामबाय इजियानोमोन इजिया टाइम माबा खालामजोबनो हायाखैना औ टाइमानो जाहैबाय
Oi, माबायदि माबायदि हादों माबायदि आदारा मोजां हाजोबदोंखौनो होनबाय नामा दिनै माबायदि आयो नङा माबायदि होनदों एक्सट्रा माबायदि फैदों फै थांदो मोजां दे औ गोरलैथारनो माथो ओमफ्राय जिथिया जिथियाबो दाख्लैना फैयो बिनो बे गोरलै गोरलै बिनि होनखाबाय नों बिदि गोरलै जानांगौ बार' हाजों मानसिफ्रा हाजों बेजों बेखौ होगोन नामा बेखौनो बे औ आरोना एसे सोलायबाय जेनेबा एसे सोलायबाय माखासे सोलायदों उनाव फाननो जायाखै औ जाखाया नालाय नाखाया साख्रि नागारै गावहैदों ओइ बिदिनो दा आयौ माबायदि ओरै फै अबावहाय अबाव नोंना गारिया नेनांगौ नेयो रनिखौ लाखि Nama video kor, video kor. Kami sakit ini lah, member. Forest guard. Pura party हो गए, हास दिया, ओमा बेतर दिया. Sakit ini lah, member kori निमंत्रण tadi. ठीक है Sabi nga dyan, tidak sebut doang. नोंथां फन हरदोंमोनलै ओमफ्राय आं हमनानै एग्जाम होदों बियो दा हरसै जादों ओमफ्राय नोजोराबो अफलाइननि सिस्टेम माबा नोंथां डिउटि नामा